नाङा जे आं हानाय नङा। नोंथांमोना हागोन, नाजानांगोन, खिन्थु नाजानाया थाबाय थानांगोन। जेरैहाय सासे हालुवाया जुदि नाजाबाय थायोबा बिथाङा गावनि न'खरखौ मोजाङै सामलायनो हायो, धन सम्पतिखौ फेहेरनो हायो, बे लेखा फरा रोङा जानो हागौ। बेबायदि न'खर जों गामिफ्राव अनेक नुनो मोनो। आं जोंनि गामियावनो नुबोदों, जाय अ आ क ख जेबो रोङा, बिथाङा गावनि न'खरखौ ओरैबायदि मोजां सालायबाय, गावनि हाल खदाल बायदिसिनाखौ ओरैबायदि मोजां सालायबाय जे बिथांनि न'खरा मोजांनिफ्राय मोजां थांबाय। दा बेबायदि नाजायोब्ला जों हायो थारमाने। बिनिखाय आं नोंथांमोननिसिम खावलायनाय, नोंथांमोना नाजा। आं नैबेखौ मोजाङै मिथिगौ, जोंनि गेजेराव अनेक आबादारि दङ, अनेक फालांगियारिबो थागोन, जोंनि गेजेराव साख्रियाल मानसिफ्रा खम, आरो गोबां जोंनि सुबुङाव माने जोंनि गेजेराव सुबुंफ्रा माने समाज सिबियारि, समाज माने बायदिसिना आफादजों जों लोब्बा थायो। दा जोंनि गेजेराव माने बायदिसिना ट्रेडा लिमिटेड, ट्रेड होननानै बुङो बिजनेस, एबा मा फालांगियारि जों मावो। आंनि खावलायनाय नोंथांमोननिसिम, नोंथांमोना जि खामानिखौनो मावा मानो, सोरबा जुदि साख्रि मावोबा साख्रिखौ, सोरबा जुदि फालांगि खालामोबा फालांगिखौ, सोरबा जुदि आबाद मावोबा आबादखौ मोजां गोसो लानानै, मोजां साननानै, आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय बोर बिनानै जेब्लाबो फुं फुङाव सिखारनाय लोगो लोगो बिसिनायाव जनानै, आरो नङाब्ला एसे साफा सुफा जानानै आथिं आखाइ सुनानै गावनि बिसिनायाव फैफिननानै, एबा थानसालि दङबा न'खराव बा थाखायोआनो जोंनि सिजौ माबायाव थानानै, जों जुदि आफा इसोरनिफ्राय बोर बिनानै गावनि खामानिखौ, साख्रियालानो जा, आबादारियानो जा, फरायसुलायानो जा, मोजां जुदि गाबख'ना लायोबा इसोरा फिन हरबाय थायो। जोंनि सोंथिनि गासिबो फिनखौ आफा इसोर बोराइ बाथौआ हरो। नाथाय मोनसे प्रब्लेम दं, आफा इसोरनि फिन हरनायखौ जों बुजिनो रोङा। गोबाव समाव आफा इसोरा जोंजों रायलायनाय बाथ्राखौ जों बुजिनो हाया। बिनि थाखाय जोंनो बै आत्मानि गोहोआ, अन्तरात्मा, बे माने स्ट्रं जानांगौ, बेखौ स्ट्रं खालामनो हानांगौ। बेयो देहायारि गोसोआरियाव थाया। गोसोआरि लेभेलाव एबा देहायारि लेभेलाव जों इसोरजों रायलायनो हाया। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ, जों देहायारि गोसोआरिनि सायाव सिजौआरि बे लेभेलाव थानो नाजानांगोन। सिजौआरि लेभेलाव थायोब्ला, उच्च लेभेल जायखौ जों उत्तम होननानै बुंनो नागिरदों, बे लेभेलाव थायोबा नों इसोरजों रायलायनो हायो डाइरेक्ट। आफा इसोर बोराइ बाथौजों डाइरेक्ट रायलायनो हागोन बै लेभेलाव थाबासो। देहायारि लेभेलाव थाबा हाया, गोसोआरि लेभेलाव थाबाबो हाया। सिजौआरि लेभेलाव थायोबा, गोजौ लेभेलाव थायोबा हागोन। बिनिखाय जोंनि बे साननाय सक्तिया, गोसो सक्ति आरो बिनिफ्राय कनसियासनेस, आसलते गोसोजों ओमफ्राय आत्माजों एकदम नांजाबलायना थायो, सिथाबनानै। बिनिखाय जों बेखौ माने सेपारेट खालामनो हाया। गोसोखौ जेरै नुवा आत्माखौबो नुवा, थिग बेबायदिनो जों जुदि आत्माखौ स्ट्रं खालामनो हायाबा जोंबो इसोरजों रायलायनो हाया। बिनिखाय गोबां मानसिफ्रा जोंनिफ्रा देहायारि लेभेलाव सोलियोखाय, गोसोआरि लेभेलावल' सोलियोखाय जोङो इसोरजों डाइरेक्ट रायलायनो हाया। थेवब्लाबो इसोरनिफ्राय अननाय मोना बिदि नङा, खिन्थु इसोरजों जुदि जों डाइरेक्ट रायलायनो हायोब्ला जोंनि मावनो लानाय खामानिया साक्सेस जागोन। जि खामानियाव मानो गोसो होआ मानो बे साक्सेस जागोन। आबादारियानो जा, फरायसायानो जा, फोरोंगिरियानो जा, जि खामानि मावनो लादों बे साक्सेस जागोन। माने गेबें लामा हरबाय थागोन बिथाङा। बेखौ जों फिलसो खालामनो रोंनांगोन, फिल। जोंनियाव माने आत्मा जे थायो मेगन मोनथाइनि गेजेराव, जेराव जों फोथा फोनो, माने बाथौ थानसालियाव खुलुमहैबा जोंखौ दौरिया फोनना हरो ना हरा? जि जायगायाव फोनना हरो बे सिङावनो आत्मा थायो। गोबां मानसिफ्रा रिसार्च खालामनानै मोनबाय, थिखिनिनिफ्राय जि ओरै जुदि जों आस बोयोब्ला, आरो बिनिफ्राय नैबे जेराव जों खुलुमब्ला फोथा फोनो, बिनिफ्राय जुदि आस बोयोब्ला जि जायगायाव माने नांलायहैगोन ओरैहाय थांनानै, बेयावलायनो आत्माया थायो, सिङाव थायो। बिनिखायनो जेब्ला जों जुदि बिराद सिरियास खोथा खोनायोब्ला, सानोब्ला, बिराद सिरियास बाथ्रा जुदि जों सानोब्ला जोंनि खर'आ सायो, नङा होमबा? खाफालखौ सानाय मोनो। मानो होनबा बेयाव आत्मानि बै कनसियासनेसा बिराद रेगुलेट जायो, एक्सारसाइस जायो, बेयाव जों सानाय मोनो खर'खौ। बेलेगा साया। आं आगोलाव सानोमोन जोंनि आत्माया बेयावसो थायोदां ओरै होननानै, एकदम माने बिखायाव।
हार्ट होननानै बुङो जायखौ बे हार्टआ मोनसे पार्टसो जोंनि आत्माया मोनसे पार्ट नङा ब्रेनखौ सार्जारि खालामनो हायो हार्टखौबो चेन्ज खालामनो हायो ट्रान्सप्लान्ट खालामनो हायो ब्रेन सार्जारि खालामनो हायो ब्रेनखौ अपारेसन खालामनो हायो हार्टफोरखौ अपारेसन खालामनो हायो ट्रान्सप्लान्ट खालामनो हायो किडनिफोरखौ सोलायजोबनो हायो आत्माखौ हाया आत्माया जेबो महर थाया मोनथाम जिनिस दं जि माने गोजोर बे थैयाबो थाङाबो दहाय बुंलांनाय बायदि जोंहा बिथाङा बुंलांदों आत्मानि खोथा बे थैयाबो थाङाबो मोनथाम जिनिस दङ गोसोआव लाखि मोनसे जाहैबाय आफा इसोर बोराइ बाथौ जायखौ जों इसोर होनना बुंदों बे थैया बेनि आदि अन्त गैया मोनसे बेनि सेकेन्डआ जाबाय आत्मा आत्माया डाइरेक्ट इसोरनि सृष्टि बे थैयाबो आरो बे थाङाबो दंखायो बुहुमाव दंखायो आरो बेनिफ्राय जेब्ला सम जायो बे सोरनिबा उदैयाव गोरबोआव हाबहैयो बेनिफ्रायसो बे जोनोम मोनो थामथिया मा जानो हागौ दे एसे सानना बुंलाय फार्स्टआव आफा इसोर बोराइ बाथौ जाय थैया सेकेन्डआव आत्माया थैया जों थैनायनि उनाव बे आत्माया थांनानै हयथ' सोरनावबा जोनोम लाहैफिनगोन आरो लाहैयाबो जानो हागौ बेखौ जों सोरगोआव थांगोन होननानै जेरै कल्पना खालामो थामथिया मा जानो हागौ थामथिया जाहैबाय बे लाथिख'मा जायखौ दहाय बुंदों लाथिख'मा आसलथे बे हा बार दै अर अख्रां बायदियानो जाहैबाय जि माने थैयाबो थाङाबो बारा थैयाबो थाङाबो साना बार थैयाबो थाङाबो बेबायदि हा बार दै अर अख्रां मिथिंगा लाथिख'मा बे मोनथाम जिनिसा थैयाबो थाङाबो बेखौ मिथिनांगौ आरो जोंनि आत्मायाबो थैया बिनिखाय जों बे आत्माखौ जेसेबां मोजां रोखोमै उन्दैनिफ्राय सोलोंनानै मोजां बानायनानै मोजां खोथा सोलोंनानै जेसेबां गोजौआव लांनो हागोन नेक्स्ट जुदि जोनोम लाहैनांगौब्ला जोंनि जिउआ